गोबां रोखोमनि जब नागिरबाय थानाय आगैमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैबाय। खुलुमबाय, आं रसिता समफ्रामारि। आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय। गोबां आगैमोना आंनावहाय बहुत रोखोमनि कुइसन खालामहरो, जब माहा मोनगोन, माब्रै जब मोनगोन आरो बहा ट्रेनिं लानांगौ, बेफोरनि आंनाव गोबां कुइसन खालामो। नोंथांमोननि बयनिबो सोंलुनि फिननायखौ आं होनो थाखाय दायो आङो बेवहाय फिसा भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि बयनिबो थाखाय। भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबानो नोंथांमोना बुजिगोन। 8638770090 8811886912। दायो मेन खोथाया जाबाय जाय मेममोननि दारैहाय आङो काटाराव सफैदों। नोंथांमोनाथ' दायो आंखौ बयबो मिथियो जे आं काटार एयारलाइनाव मावगासिनो, आङो दायो काटाराव दङ होननानै बयबो मिथियो। जाय बिथांमोननि थ्रुयै, जाय बिथांमोननि दारै आङो काटारसिमहालागै मोनफैदों, आंनि सिमांखौ जाफुंहोनायाव बिथांमोननि गोबां आखाइ दङ। बे बिथाङा आंनि असे, आंनि ट्रेनार मेम जेनिफार रजलिन। बिथाङा दायो तेजपुराव मोनसे गोदानै रेडियन एभिएशन एकाडेमि, मोनसे गोदानै इनस्टिट्यूट खुलिदों। जाय आगैमोना दायो पिअ फाइनाल होखांबाय बा पिअ फाइनाल होखांबाय आरो बिए फरायगासिनो, ड्रप जानानै थाबाय, बिथांमोननि थाखाय गोबां रोखोमनि ट्रेनिं। जायफ्रा इच्छा दङ एयारलाइनाव जब मावनो, ग्राउन्ड स्टाफ जानो बा केबिन क्रू जानो, गोजौ अख्राङाव बिरनो, जायफ्रा गोबां रोखोमनि सिमां नुनानै दङ आगैमोना, जे आरो मिथिया बहा ट्रेनिं लानांगौ, माबोरै लानांगौ, माबोरै इन्टारभिउ होनांगौ, बिनि बादै मिथिनो थाखाय नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ ट्रेनिं लाहैनो हागोन। टाइमखौ एकदम वेस्ट खालामालासिनो आगैमोना थांनानै ट्रेनिं लाहैनो हागोन। बिथांमोननि इनस्टिट्यूटनि नेम बायदिसिनाखौ आं थाम्बनेलाव होखाबाय, नोंथांमोना मिथिखाबाय, थाम्बनेलाव होनायावनो नुखाबाय। कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होगोन। मोर इनफरमेशननि थाखाय खै मासनि थाखाय ट्रेनिं लानांगौ, बेसेखिनि खरसा जागोन, बेसेबां फैसा थांगोन, मा लानानै थांनांगौ ट्रेनिङाव, बेफोरनि बादै मिथिनो थाखाय नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामहर बिथांमोनखौहाय आरोना। बे बारा गोजान नङा, टाउननिफ्राय एकदम नोंथांमोना थांनानै ट्रेनिं लाहैनो हागोन आरोना, जायफ्रा सिमां नुनानै दं एयारलाइनाव मावनो गोसो। बिथां मेमा दायो केम्पासबो रेडि खालामगासिनो, जेराव डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जायो, डाइरेक्ट इन्टारभिउनि थाखाय रेडि खालामो। बिनि थाखायबो आगैमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन। बेयाव जाय गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो इंलिश मिडियाम फरायखानाय, बिथांमोनाथ' इंलिश हिन्दी पाक्काखा होननानै आं मिथिखायो नालाय। बे आगैमोना ट्रेनिं लालायलायनो गोसो गैयाबा डाइरेक्ट मेमखौ कन्टेक्ट खालामहर। बिथाङा माखासे नोंथांमोनखौहाय डाइरेक्ट इन्टारभिउ मारै होनांगौ बिनि बादै एसे ग्रुम खालामगोन, एसे फोरोंगोन, मारै खालामनांगौ मारै खालामनाङा, बिनि थाखाय ट्रेनिं लानाङा लासेनो डाइरेक्ट इन्टारभिउनि थाखायहाय रेडि खालामगोन आरोना। बिनि थाखायबो बिथांखौ मेम जेनिफार रजलिन बेखौ कन्टेक्ट खालामहर गाहायाव होनाय नाम्बाराव आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो बयबो मेक्सिमाम क्वालिफिकेशना क्लास 12 पास जानांगोन आरो हिन्जावफोरनि थाखाय हाइटआ 155 सेन्टिमिटार जानांगोन, हौवाफोरनि थाखाय 170 सेन्टिमिटार आरो नोंनि अजनखौहाय एकर्डिं टु योर BMI बिथांमोना हिसाब खालामनानै माबागोन आरोना। BMI खौथ' वेटखौथ' हिसाब सिन्था खालामनाङा, मानो होनबा नोङो रिडिउसबो खालामनो हायो, बारायनोबो हायो नोंनि अजनखौहाय। बेनि थाखायथ' एथबां सिन्था खालामनाङा आरोना। बेनि थाखाय जायफ्रा सिमां नुनानै दं उन्दैनिफ्राय एयारलाइनाव जब मावनो बा हस्पिटेलिटी हटेल इन्डास्ट्रिफ्राव जब मावनो थाखाय, नोंथांमोननि सिमांखौ जाफुंहोनो थाखायब्ला नोंथांमोना थारैनो ट्रेनिं लाहै बा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय मेमजोंहाय कन्टेक्ट खालामहर। बेजों लोगोसेनो दङ मोनसे डन बस्क' ससिय' टेक्निकेल इन्स्टिट्यूट तेजपुर। बेयावहायबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै थांनो हागोन। बे डन बस्क' आरो रेडियन एभिएशन एकाडेमि बे मोननैयावबो मेमानो थांलाय फैलाय क्लास लागासिनो। जाय मेमनि दारै आं बेयाव सफैदों, बे मेमानो क्लास लागासिनो बेयावबो। नोंथांमोना हस्टेलाव थाहैनो गोसोबा बेयावबो थांनानै थाहैनो हागोन। बे डन बस्क' ससिय' टेक्निकेल इन्स्टिट्यूटआवहाय एभिएशननिल' कर्स नङा, गोबां रोखोमनि हौवाफोरनि थाखायबो ट्रेनिंफोर दङ, जाय ट्रेनिंफोरखौहाय हौवाफोराबो आगैमोना थांनानै लाहैनो हागोन आरो। बेयावहाय बहुत खम खरसायावनो ट्रेनिंखौ लानो हागोन आरो। नोंथांमोनाथ' दायो बयबो मिथियो दानि जुगाव बहुत एक्सपेन्स जाबाय, बहुत दाम गोसा जुग जाबाय, थेवबो बेवहाय बहुत खम खरसा होनानै नोंथांमोना ट्रेनिंखौ लाहैनो हागोन आरोना।
आङो नोंथांमोननोहाय जास्ट लामाखौ देखायनानैल' होनो नागिरदों माने जब नागिरनांगौ माबोरै बहा थांनानै नागिरनांगौ मारै जब मोनो बिनि बादै आङो नोंथांमोननो जास्ट लामाल' देखायनो खुलिना होगोन जब होग्राया आं नङा दे जबखौ रावबो होनो हाया जे गावनि गोसोनिफ्राय नोंहा जुदि हास्थायनाय थायाबा नोंहा जुदि इच्छा गैयाबा नोंनि सिमाङा जुदि स्ट्रं नङाब्ला नों मालाबाबो नोंनि सहैनांगौ जायगायाव सहैनाय नङा बे बाथ्राखौ आं बार बार बुङो आगोलबो बुंदों दा दिनैबो बुंदों नोंनि सिमांखौ नोङो सहैना नोंनि सिमांनि रायजोसिम सहैनांगौआ बे नोंनि सायाव जास्ट ट्रेनारफोरा टिचारफोरा नोंखौ फोरोंनो हागोन माबोरै नोङो इन्टारभिउ होनांगौ मारै पास खालामनांगौ बेखौ बिथांमोना नोंखौ फोरोंगोन नाथाय जुजिनांगौआ नों जुजियाब्ला नोंहा जुजिनाय गैयाब्ला नों हानाय नङा आङो नोंथांमोननो गोबां आगैमोना आंनावहाय कुइसन खालामहरो माबोरै ट्रेनिं लागोन बहा ट्रेनिं लागोन बेसेबां खरसा जागोन बहुत रोखोमनि कुइसन खालामहरो नोंथांमोनखौ आं साफ्रोमखौबो मोनसे मेसेज खालामनानै खोन्थाहरनो हाया बिनि दारै आङो मोनसे सानबाय जे माने स्रायनो भिडिअखौ बानायना होनोसै दायो गोबां आगैमोना पिअ फाइनालबो होखांबाय आगैमोन टाइमखौहाय लस्ट खालामनाङा वेस्ट खालामनाङा टाइमखौ थां आरो थांनानै ट्रेनिं लाहैना जब मोननाय मोनि बे गासैबो नोंनि सायाव आरो गासैबो गोजौनि सायाव बेखायनो आगैमोन नोंथांमोननोहाय आं गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बार बेयावहाय कल खालामहर बा जायफ्रा टेस्टफोरा बिराद गोजान जायो होननानै सानोब्ला डन बस्क' इन्स्टिटिउट खारगुलि गुवाहाटी बेयावबो थाहैनो हागोन एयारफ्रेड एभिएसन एकाडेमि गणेशगुरि बेयावबो थाहैनो हागोन आङो मोनब्रै जायगाखौहाय नोंथांमोननो खोन्थाबाय दे मोनब्रै जायगा नोंथांमोननि सायाव नोंथांमोना बयनावबो कन्टेक्ट खालामना सोंहर माब्लानिफ्राय सुरु जागोन क्लास बेफोरखौहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन बेसेबां खरसा जागोन बा थांनानै खनसे लोगो हमहैथां जायफ्रा तेजपुरनि खाथि उदालगुरि बिथांमोना थांनानै रायज्लायहैथां मोजाङै मेममोनजोंहाय थांना रायज्लायहै डन बस्क'आव थांना रायज्लायहै होमब्ला साबसिन जागोन आरोना रायज्लायनानै नोंथांमोना ट्रेनिंखौ लाबानो जाबाय गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बड'लेण्डनि रायजो राजाफोर नोंथांमोननियाव मोनसेल' खावलायनाय बे भिडिअखौ जेसेखिनि हायो एसेखिनि शेयार खालामनानै हो जाहाथे जाय आगैमोना दायो फरायनानै दं बा फरायनानै गारबाय जब नागिरदों बिथांमोना माने बे भिडिअखौ नुनानै बयबो माने गावनि जबनि गावनि सिमांनि रायजोसिम सहैनायनि लामाखौ मोननो हानाय बायदि आं हास्थायो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामगोन होननानै आरोना जे आंबो हास्थायो जे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गोबां मानसिफ्रा माने बिदि मोजां जब मावथों एयारलाइन बा जाय जेराव जब मावनो गोसो बेखौ मावथों बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय जे आंनि बे रसिता समफ्रामारि इउटुब चेनेल सापर्ट खालामदो आरो आंनि बे भिडिअखौ जेसेखिनि हायो एसेखिनि शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना नोंथांमोननोहाय आङो जिखिनि खोन्थाबाय आसा खालामो बे भिडिअआ हपफुलि नोंथांमोननि थाखाय माने हेल्पफुल जागोन बेखौ आसा खालामनानै बे भिडिअखौ दोनथ'नोसै थेंक इउ सो माच एभरिवान एन्ड लाभ इउ आरो जायफ्रा कनफिउज दङ बेनि थाखायहाय आंनावहाय कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन